सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों जाय बिथांमोना आधार कार्डखौ दासिमबो आपडेट खालामाखै बिथांमोननि थाखाय आं आधार कार्ड आपडेट खालामनाय भिडिअखौ सिगांनो लानानै फैखांबाय। नोंथांमोना गोजौनि आइ बटनाव थांनानै भिडिअखौ नायनो हागोन। लोगोसे डिसक्रिप्शनावबो बिनि लिंक होनानै होगोन आङो आरो भिडिअ जोबखांनायनि उनावबो इन स्क्रिनाव होनानै होगोन आं। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आपडेट खालामनो हागोन। बे आपडेट खालामनायावनो मोननै डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ गोनांथि जायो जोंहा। बेखौ मा फाइलाव आपडेट खालामनांगौ आरो बेसेबां साइज नांगौ आरो माबायदि क्रप खालामनांगौ बेखौनो दिनै भिडिअआव खोन्थागोन आङो। जाय बिथांमोना भिडिअखौ नायखांबाय नाथाय फाइलखौ एबा डकुमेन्ट्सखौ मा साइजआव क्रप खालायो माबोरै बानायो बेखौ मिथियाबा बे भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय फार्स्टनिफ्राय जोबजासिम एसेबो स्किप खालायाजासे। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालायबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो अन खालायबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांनाव नटिफिकेसन थाङो आरो लोगोफोरनोबो हायोबा शेयार खालामलायबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोननो मोनसे एप्स नांगोन नैबेनो नैबे पिक्सेल लेब एप्सखौ नांगोन नोंथांमोननो। बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनावबो होना होगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय माबोरै खालामो आं बेखौ दा खालामनानै देखायनोसै। बेखौ अन खालामना लाबाय आङो। ओमफ्राय फार्स्ट टाइमाव बेबायदि ओंखारगोन बियो। ओमफ्राय बे टेक्सटखौ नाङा जोंनो दानना लानोसै नैबे डिलिटआव सेरनानै। ओमफ्राय दाना फाइल नांगौ। फाइल हांहरनांगौबा नैबाव सेरना होगोन। नैबाव सेरना होगोन। ओमफ्राय नैबे इमेजाव सेरना होगोन। इमेजाव सेरनोसै। ओमफ्राय नोंनि गेलारियाव थांसै बियो। नै आं पेन कार्डखौनो लादों। माने पेन कार्ड मोनसे एड्रेस प्रुफ नांगौ आरो मोनसे आइडि प्रुफ नांगौ। आं ओरैनो खेबना लादों नै। आं नैबेखौ सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय बेखौ सेलेक्ट खालामबा बेखौ सिगाङाव क्रप खालामनानै लाग्रोनांगोन। आरो मबाइलाव दानि गोदान अबेबा मबाइलाव डकुमेन्ट्स मड थायो। बे डकुमेन्ट्स मडआव लानानै खेबबा हारसिङैनो क्रप जाखायो खेबखांनायनि उनावनो। आं जाय बिथांमोना बेबायदि माबा गैया डकुमेन्ट्स मड गैया बिथांमोननि थाखाय बेबायदि क्रप खालामना लादो नै। ओमफ्राय सेरनोसै। ओमफ्राय जों नैबाव सेरनानै नैबाव सेरगोन। नैबाव ओमफ्राय नैबे ट्रेन्सपेरेन्टआव सेरना होगोन। बा नै माबा जाबाय। ओमफ्राय नैबे कालाराव व्हाइट होना होगोन जों। नैबे व्हाइटखौ बेकग्राउन्डआ व्हाइट जानायनि। ओमफ्राय बेखौ एसे गिदिर खालामनोसै। आं पेन कार्डनि खिबुनिखौ खेबदों नोंथांमोना देखायनो थाखाय। नोंथांमोना खिबुनिखौ खेबनाङा। पेन कार्डआ बे सानैखौ खेबनांगौ। बे खिबुआव जेबो डिटेल्स थाया। बियो माबानि जे जायगायाव पेन कार्ड बानायो बेनिल'। बे खिबुखौ खेबनाङा। पेन कार्डआ सिगांनि मोनसेयानो जायो। ओमफ्राय बेखौ खालामखांनायनि उनावहाय नैबाव सेबाव सेरगोन जों। ओमफ्राय नैबे सेभ एज इमेजाव सेरनानै नैबे गोजौआवहाय जिखौ PNG आव होगोन। बिनि साइजआ माबा जाया JPG
फाइलबा बे एक्सेप्ट खालामा बे माबायाव आधार कार्ड आपडेट खालामनायाव JPEG फाइल नांगौ ओमफ्राय बे EG खौ जों मोना बेनिखायनो PNG बो जायो ओमफ्राय PDF बो जायो PDF बाबो जागोन आं नैबे PNG खौ सेलेक्ट खालामनोसै ओमफ्राय नैबे डिफल्टखौ बाव थानोसै नै बाव सेरनानै सोलायनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि ओमफ्राय बे डिफल्टआव होनोसै ओमफ्राय नैबे सेभआव सेरनोसै मानोना बे साइजआ 2 MB नि खम जानांगौ बारा जानो मोना ओमफ्राय आरोबाव मोनसेखौ खालामबावनो थाखाय जों नैबेखौ दानग्रोनोसैलाय आरो बिनि साइजखौ जुदि रोङाबा नैबे 3 डटआव सेरनानै नैबे इमेज साइजआव थांनांगौ ओरैबो समान नै बसांनानै नैबावबो दं नै स्क्वायर साइजआव सेलेक्ट खालामनांगौ नैबाव सेलेक्ट खालामबाबो जागोन बे दहायनायाबो एखेखामोन ओरैबो समान बेयो ओमफ्राय दाना पेन कार्डखौ बानायनानै दिन्थिनोसै आंनाव पेन कार्ड गैया होमबाबो पेन कार्डनि साइजआ माबाजोंनो एखेखा बे भटार मा होनो भटार कार्डखौ बानायगोन भटार कार्डनि साइजआबो पेन कार्डजों एखेखा बेनिखायनो आं पेन कार्डखौनो भटार कार्ड बायदि खालामनानै देखायनोसै माने हमना लादो बियो भटार कार्डसो बेनि उनावहाय नैबाव थांसै ओमफ्राय नैबे इम्पर्टआव सेरनोसै ओमफ्राय नैबेखौ हानहरनोसैलाय जों पेन कार्डखौ हमना लादो बियो भटार कार्डसो बेनिखायनो आं मोननै माबानोसै खालामसै आरो भटार कार्डआबो सिगांनिया ओरै गोलाव जायो नोरै गोलाव जायो आरो माबाबा दानि गोदान भटार कार्डआ ओरै गोलाव माने दहायनि बायदिबा ओरैनो थानानै ओरैनो दोननानै क्रप खालायदो ओमफ्राय दानि बायदि गोलावबा सिगांनि भटार कार्डआ बेबायदि बेनिखायनो बेखौ माबानानै ओरै गोलाव खालामबाय आङो ओमफ्राय बेयाव टिक सोनायसै नै आरो मोनसे नांबावगौ होनबा बाव बाहेरायाव क्लिक खालामनानै आरो बे इम्पर्टआव थांबावनोसैलाय जों ओमफ्राय आरो बेखौनो लाबावनोसै ओमफ्राय बेखौ रटेट खालामना लानोसै दहायनि बायदि ओरै फिदिंनानै लानोसै नै बे ओरै गिदिंलांबाय थायो हमना लादो बेबायदिनो बेखौ ओरै क्रप खालामनानै लाबावनोसैलाय जायना डकुमेन्ट्स मोड दं बिसोरना डकुमेन्ट्स मोडआव होनानै मोजां समान खेबना लाबानो समान जायो बेनिफ्राय नैबाव थिक सेरनोसै नै दाना ओरैहाय मोननै ग्रोब बसायनोसै नै भटार कार्डआ मोननैबो नांगौ नालाय भटार कार्डनि बेलायाव ओंखायनो बिदि बानायबाय आङो नै मोनसे सानि जाहैबाय मोनसे खिबुनि जाहैबाय ओमफ्राय पेन कार्डआ मोनसेयावनो जायो बेखौ बेबायदि मोननै खालामनानै ओमफ्राय जों नैबाव सेभआव सेरबावगोनसै दहायनि बायदि ओमफ्राय नैबाव सेभ एस इमेजाव सेरगोन जों ओमफ्राय गोजौआव नैबे फाइल साइजखौहाय जों PNG आव होनोसैलाय ओमफ्राय नैबेखौ कास्टम होला नैबे डिफल्टआव होनोसै डिफल्टआव होबा साइजआ खम जायो 1 MB नि बारा जायो 2 MB नि खम जायो नायनोसै दाना सेभआव सेरनोसै दाना सेभ खालामखांनायनि उनाव फाइल साइजखौ देखायनोसै आङो माबायदि जाखो नैबे फाइलाव थांबाय ओमफ्राय नैबे इमेजाव थांनोसै नैबेनो मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दाना आं साइजखौ देखायनोसै नैबे हमना लादो पेन कार्डखामोन नै 1 MB नैबे नै 1 MB ल' आराम जाबाय बियो 2 MB नि बारा जानो मोना 2 MB नि खम जाबानो जायो बाराल' जानो मोना ओमफ्राय आं मोनसेखौ देखायनोसैलाय मोनसे एसे बारा जादों नै अब्लाबो 2 MB जायाखिसै बे मोननैबो जागोन बियो मोननैबो सापर्ट जागोन दाना बेबायदि खालामनानै लाखांनानै उनावहाय नोंथांमोना आं भिडिअ होखादों बे एन्ड स्क्रिनाव मोनगोन नोंथांमोना आधार कार्डखौ मारै आपडेट खालामो बे भिडिअखौ नायनानै उनावहाय आपडेट खालामनानै लाबानो जाबाय नैबे आं डकुमेन्ट्सखौ सिगां खालामनानै लाग्रोनांगौ ओमफ्राय डकुमेन्ट्स लाखांनायनि उनावहाय बे फाइल माबा आपल'ड खालामनाय समाव बेखौ मोनफा मोनफा सेलेक्ट खालामनानै आपल'ड खालामबानो जाबाय अब्लानो जागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ